ना न'आ आब'? आदसा होमबा बेयावनो जोङो दिनै नोंथांमोननि दैदेननाय सरकारनि दारै जोंनि बड'लेण्डनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा आइजो माहारिनि जि आबादारि मावनायखौबो देखायनो थाखाय नाजादों नालाय स' बिसिनि न'आव जि मोननाय बेखौहाय नोंथांमोना देखायनो नाजादों देखायनोसै जेनेबा जोङो आइजो आबादारिखौ नायनानैसो होखादों नालाय जोंनि सरकारा जेनेबा आइजोफ्राबो जौगानांगौ न'खरनि गार्जेन दङ बे बारदै बसुमतारिनि बिमा बेजों नोंथांमोनहा एसे रायलायदो रायलायनानै मादैखौ आं गाबज्रिनि दे मादै मादै जोङो बारदैनि आबाद मावनायखौ एसे खबर लानो फैदोंमोन माने दायो जोङो गोबां नुनो मोनदों जे बड'लेण्ड लाइभलिहुड मिशननि दारै गोबां आइजोफोर आरो हौवा माहारिफोरनो मदद होनायखौ दा नैबे जोंहा आब'जों आङो सावरायलायदोंमोन माने जे नोंथांमोननि दैदेननाय सरकारा गोबां मानसिफोरखौ मदद होदों होननानै बुंदों नाथाय एग्जाम्पल प्रेक्टिकेलि मावनायखौ नोंथांमोना देखायनो हागोन ना स' बे हिसाबै आब'आ नोंसिनि न'आव लाबोदों आरो ओइयाव हालौदों बियो माबायाव फोथाराव माबायाव जिंखा गायनो हालौदोंबो बिराद राइट टाइमाव सफैबाय जोङो ना जिंखा गायनो हालौदों जिंखा गायनो बबेथिं हालौदों लांनो हागोन ना लांनो हागोन ओइलाय आदसा माथो नारें बागानबो दङ गोबां खेथि मावोदां ना मावोबो रावबो गैया बिमा माबा बिफाबो गैला बिदा फंबायबो गैला जों फिसाजोजों आंजोंनो बेयावनो थायो बेयावनो मावो बेयावनो जायो ट्रेक्टर मोननानैथ' खोब माने मोजां मोनबाय गोसोआ मोनबाय आरो माथो खालामबावनो मोजां मोनबाय आरो दा बेजोंनो एवगासिनो बेजोंनो मावगासिनो ओइ माबा दैफोरासो गैया अखाफोरानो बिराद दिगदार जाबाय दा ओरैनो नारेंफोरा केजि सिस्टेमै फानो ना माबायदि सिस्टेमै बस्ता हिसाबै 2000 आयो बस्तासेयाव 2000 आदसा मोनो अबेथिं होनदों हालौनाया इलाय इयावनो मोनोना आब' खुलुमबाय आब' आब'नि नामा बारदे होनदों नामा आदसा स' माने आं एसे रायजो राजाफोरनि जोंनि बड'लेण्डनि माखासे खायसे सुबुंफ्रा दुखु मोननाय फोरमायो खायसे सुबुंफ्रा गोजोननाय फोरमायो बे हिसाबै आङो आब' नैबे जोंहा मा होनदों इउपिपिएलनि दैदेनगिरि कबिता आब'जों आङो माखासे जायगायाव गिदिंगासिनो दं माने जाहाथे आइजो माहारिनि थाखाय माखासे माने रायजो राजाफोरनि थाखाय सहाय होदों दानि सरकारा स' बे हिसाबै नोंनि नामखौ आब' खोन्थादों नालाय जे नै खाथियावनो दङ बेखौ देखायहैनि आं नोंनो होननानै स' नोंसिनाव फैबाय जेला नोंखौ हालेवनाय नुबाय खोब गोसोआ गोजोननाय मोन्दों स्ट्रं मोन्दों स' दानिया खोथाया जाहैबाय जे नोंखौ नुनानै गुबुन सुबुंफ्रा माने आइजो माहारिफ्रा माने एसे इन्सपायार जाथों बे मटिभजों आं बे भिडिअखौ बानायदों माने दा बेवहाय बबे जायगायाव आइजो माहारिया बेबायदि हालेवदों बेखौथ' आं मिथिया जाय सुबुंफोरनो होदों बेखौथ' आं मिथिया दानाबा बेखौ आं सोरनिफ्राय खबरखौ लागोन नैबे आब'निफ्राय दा आब'आ इउपिपिएल दैदेनगिरि हिसाबै दानि सरकारनि दैदेनगिरि हिसाबै बिसोर खोन्थागोन नालाय सोर मोन्दों बेवहाय दा आब'आ दा बेवहायथ' नोंथाङा फैनानै आंनो देखायफैनो हाबाय फंनैसो बाथ्रा रायजो राजाफोरनि सिगाङाव आङो जोंनि सरकारा बेबायदिनो आइजो माहारियाबो हौवाफोरजों समान समान जौगानांगौ नालाय बेखौ नायनानै आइजो आबादारि सायख'नाय जादों आइजो आबादारिफ्रा जाहाथे मोजाङै मावनानै जौगानो हायो जेरैहाय जोंनियाव फर एग्जाम्पल हिसाबै जोंहा सर्बेस्वर बसुमतारी गुमैया जिबायदि आबाद बिथिङाव जौगानानै बियो नेसनेल एवार्ड मोनलायनाय जाबाय बेबायदिनो जोंनि आइजो आबादारियाबो दिनैनि समाव जौगानांगौ बे थांखि आरो नोजोरजों नायनानै दिनैनि सरकारा जाय सरकारा दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै जोंखौ बिथोन होनाय बायदियै जोंबो आइजो आबादारि सायख'नानै दिनैनि समाव जोङो आबाद फोथारावबो समान समान हौवाफोरजों जौगाफानांगौनि सार्थआव दिनै आइजो आबादारिफोरनो थांनाय खै थारिखमोनथाय आं थारिखखौ बावबाय बेयावहाय जोङो काजलगाव जोंनि साब डिभिजननिफ्राय डिपार्टमेन्ट वाइसै दा बेखौ राननाय जादों खिन्थु
दिनै जोंनि सरकारा बेबायदि आइजो आबादारिफोरखौ सायख'लायनानै होआमोनबा बे लाइभलिहुड मिसननि गेजेरजों जों आबादारिफोरखौ सायख'नो मोननाय जादों आरो बिनि गेजेरजों जों दिनै आबादारिफोरखौ जिबायदि जोङो जौगाहोनायनि खाबुखौ मोनदों बेखौ मोननानै आं जोबोर गोजोननाय मोनदों आरो बेबायदिनो जोंनि हिन्जाव आइजो आबादारिफ्राबो समान समान जौगालांनांगोन आरो मोजां मोजां मावनानै दिन्थिनांगोन दिनै फर एग्जाम्पल हिसाबै जोंनि बिनानाव बारदै बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो बियो आबाद फोथाराव बिराद नांथाबनानै खामानि मावबोगासिनो बिथाङा थालिर बागानानो 7 बिगा दङ बेयाव कभार खालामनानै बिथांनि बागानखौ जोङो दा नायनो हागोन आरो बेबायदिनो नारें बागान दङ आरो बिथाङा जिंखा गायो लेस्रि गायो फान्थाव गायो बेबायदि गोबां बागान बानायो दिनै बिथांनि न'खराव बिदा सासे दङ हजों फुराना गामियाव थायो बाथ'पारा होननायाव बिदाया हजोंहाय एक्सट्रा थानाय बायदि जायो बेयाव बिसोरो बिफा गैया हिसाबै बे बिनानावानो आबाद फोथाराव ओंखारनानै गावनो न'खरनि फुल दायथ'खौ लानानै न'खरखौ सालायगासिनो नैबे आयंआ बिनि बिमा दिनै बिसोरो गावसिनि न'खरखौ सालायलांनो थाखाय जौगाहोलांनो थाखाय दिनै बे बिनानावा जिबायदि आबाद मावनानै दिन्थिदों आरो बिनि आबाद मावनायखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों थांनाय 17 बोसोराव बेबायदि बिनानावखौ बिसिनि सरकार BPF सरकार थानाय समाव नायसननायमोनब्ला गोबां जौगाबावगौमोन होननानै आं सानदों आरो दिनै जोंनि सरकारा प्रमद बर' सारनि दैदेननायजों जिबायदि थांखि आरो नोजोरजों समान समान जौगानांगौनि अधिकारखौ होदों बे अधिकारखौ लानानै जाहाथे जों आइजो माहारियाबो समान समान जौगायो आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सारनिसिम आङो जोबोर साबायखर बावदों बिटिआरनि प्रमद बर' सारखौ जाहाथे जोङो समान नोजोर समान थांखिजों बेबायदिनो समानै समान जोंनि जौगाफालांनाय खामानिफोरखौ हौवा हिन्जाव फाराग लायालासिनो समानै होलाङोबा निस्सय आइजोफ्राबो आबाद फोथारावनो होन राजनितिकआवनो होन इडुकेसनावनो होन साख्रि बाख्रिनि बिथिङावनो होन गेलेनायनि बिथिङावनो होन गासिबावबो समान समान जौगागोन होननानै आं सानो आरो बेबायदिनो जोंनि सरकारा लं टाइम सरकार थायोब्लानो जोंनियाव गासिबो जौगानाया फैगोन आरो गासिबो सोलायनाया फैगोन डिजिटेल जेरैहाय डिजिटेल मुलुग जेरै दिल्ली बायदियाव गोबां जौगानो हादों गुबुन देशाव गोबां जौगानो हादों जोंनि बिटिआरावबो बेबायदि जौगागोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोबां फोथायनाय दं आरो नाजानाय दं बिदिनो जोङो आइजो आबादारिफोरखौ न'खर न'खर थांनानै जोङो बेबायदि सुबिदाखौ होदों बारदै बसुमतारी बिनानावाल' नङा बेबायदिनो जोंनि समस्थियाव गासै आइजो आबादारि 7 सायख'नाय जादों बे 7याबो बेबायदिनो गोबां बागान खालामो आरो गोबां मैगं थाइगं गायनानै दिनैनि समाव जौगादों आरो आब'आ जि बाथ्रा होदोंमोन खोन्थागोन होननानै दा फैनानै आं नुफैबाय आब'खौ आब' बारदैखौ आं आब'खौनो होनसै नङा होमबा स' दायो जों नोंजोंथ' गोबां रायलायबाय दा नोंसिनि दैदेननाय सरकारा जि बेनो होदों बे गोजोनगोना गोजोनाखै बिनिफ्राय जों मोनथिनो लुबैनोसै आब' जे ट्रेक्टर मोनबाय ट्रेक्टरा माबायदि मोजां सोलिदों ना मोजां ना दा बेवहाय मा गायनो थियारि बेयाव जिंखा गायगोन ओमफ्राय बेयाव केरेला गायगोन मा मावगासिनो दं दा आब'आ दासान्दि बिदिनो फान्थाव गायदों बानलु बरफि भिन्दि लेस्रि गायगासिनो ओमफ्राय गासै खै बिगासो दं बेवहाय आब' नों आबाद मावनाया बेयाव बिगासे जागोन आरो नैबेयावहाय आच्छा ओमफ्राय थालिर गायनाया इनो आच्छा स' थालिरजों लोगोसे आरो नारेंबो आरो मा दंबावो नारें गय ओमफ्राय गैला आच्छा ओमफ्राय नैबेवहाय दा बैयाव मैगं गोजा जागोन इसिबां आच्छा बैथिंहाय माइ गायग्रासो दं गोबां आइजोफोरा गावनि आसुगुरखौ होन गावनि स्किनखौ लानानै होन आबाद मावनो थाखाय थियारि जाया आंनि मोखाङा गोजा जानानै खामगोनदां नंगौना नङा आब' नाथाय नों आइजोखौ आं नुबाय नों सासे थुलुंगा जोंनि माखासे आइजो माहारिनि थाखाय स' आं नोंखौ नुनानै दिनै आं फार्स्ट टाइम बेबायदि हालेवनाय मानायखौ आं नुनो मोन्दों खिन्थु माइ गायनायखौथ' आं नुयो बारु खिन्थु ट्रेक्टरजों हालेवनायखौ आङो दिनैसिम नुफेराखैमोन नाथाय दिनै आं नुनानै गोसोआ गोजोनदों मानो होनोबा दिनैनि नैबे दानि सरकार खुंनाय सरकार प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा आइजो माहारिनि बेबायदि सुबिदा होनायाव जे बेबायदि महरखौ आं नुनो मोन्दों गोबां गोसोआ गोजोननाय मोन्दों बिनि थाखाय आङो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारखौ थेंक्स जासिगोन आरो खुलुमबाय मादै खुलुमबाय हालौसोगारथारदों माथो हालेवदों थालिरफ्राबो माथो जि मोजां जादों मोजाङालाय लेबु गायफिननो नागिरदों बेयाव लेबु गायनो नागिरदों ना लेबुआथ' गोबां दंखायो दंबाबो गायबावनो नागिरबाय आब'आ माने हालदैबो गायबावसिगोन आब' माने नोंनि सोमोन्दै खोन्थादों आरो नोंनि हौवानि सोमोन्दै खोन्थादों
आरो दानि जि दैदेननाय सरकार बियो नोंनो नैबे मा होनदों वुमेन मा होनदों फ्रेन्डलि मेसिन बेखौहाय होदों होनना होदों ना आच्छा माबायदि सालायनो माबायदि सालायनो मोजां मोजाङालाय जि मोजां सालायदों सालायनायखौथ' जि मोजां दा जोंहा मैगं फोना जानो सुबिदा मोनबाय आरो मैगं फोनानै जानायजों लोगोसे फाननोबो हाबाय फाननोबो हाबाय गुबुनाबो मोनजाबाय नोंनि बे मावनाय दारै आलुफोरबो गायनोसै आलु बोथोराव आलु बोथोराव दाथ' आलु गायनायनि माबा थांबाय दा आलुनि बोथोर गैला नालाय भिन्दिफोर मैथाफोर फोनसै आरो हालदै गायनोसै थास' गायनोसै आब' नोंथ' आं जि नोंनियाव सोंदोंमोन बे हिसाबै नोंथ' नोंनि जि बाथ्रा बुंनाय बे हिसाबैथ' नोङो दासिम आंनो देखायबायानो ओमफ्राय बिनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांनि दैदेननाय सरकार आरो नोंथांनिसिम नों फंनैसो बाथ्रा जे नैबे मादैनिसिम आरोबाव बुंनोबा जोंनि सरकारा नोंनो जिबायदि हेल्प होदों दा बे ट्रेक्टरखौ मोननानै नोंहा मावनायाव अनेक सुबिदा जाबाय नङा होमबा बाजैया ओमफ्राय दा नोंहा एसे गोरान खेथि मावनायाव जोंहा मोसौजों खे एवनांगौमोन दायो मोसौजों एवनांला ट्रेक्टर फिसाजों एवनानै गोसोबायदि गायनो हाबाय ओमफ्राय दा जेनेबा थालिर बागान गय बागानाथ' जोबोद मोजांखा नोंसिनिया बेजों लोगोसे जोंहा मैगं थाइगंबो नांगौ नालाय संसार जानायाव बेनिखायनो जाहाथे मैगं थाइगंखौ मोजां मावनानै न'खरनि जानायजों लोगोसे जाहाथे बिजनेसावबो फाननो मानो हायो बेखौहाय आङो आसा खालामबाय आरो बेनिख्रुइ साबसिन मावनानै दिन्थियोबा सरकारा जाहाथे नोंसोरखौ नायसनबाय थाथोंसै आरो जोंबो जेसेबां सरकारनिफ्राय फैनाय सुबिदा बेखौ जों होलांनो नाजागोन आरो मादै दाथ' वुमेन फ्रेन्डलि मेसिनबो मोनबाय दा हालौनायखौबो आं नोंनिफ्राय नुबाय स' जोंनि रायजो राजाफोरखौ माखासे एसे साजेसन होनो सानो नामा रायजो राजाफोराबो बिदिनो मावलांथोंसै हिनजाव माहारिफोरा मैगं थाइगं बायदिसिना गायनानै दिहुनलांथोंसै आरो बिदिखौ लुबैयो आरो स' आबादबो मावबाय आरो गथ' गथायखौबो नायनांगौ आरो बेनि गेजेराव हौवाखौबो नायनांगौ हौवायाबो आबाद मावोब्लाबो साख्रि मावोब्ला बे समावहाय नोङो बेनोबो ओंखाम संना जाहोनांगौ गथ'फोरखौबो स्कुलाव दैथायहरनांगौ बेबायदिसो जोंनि बर' हारिनि गेजेराव आइजो माहारि ओंखारदों गोबां इन्सपायार बियो आब' नंगौ नङा बिराद थुलुंगा बियो जोङो सरकारखौ बिराद साबायखर होनांगोन दिनैनि समाव माने हौवाफोरजों समान समान हिनजावफ्राबो मावलांनो हानाय जौगानो हानाय खाबुखौ होदों जोंनि सरकारा बेखौ जोङो साफ्रोमबो आइजो माहारिया बेबायदि आबादारि जानानै बेखौ ग्रहण खालामनानै लानो हानाय जैग'आ जों आइजो माहारिनाव थानांगोन आरो होनबा जोङो हौवाफोरजों समान समान जों आइजोआबो जौगाफागोन होनबासो ना बेबायदि हिसाबै मोनसेल' कुइसन सोंनो लुबैदों आङो खुनु रावखौबो पलिटिकेलि आङो बेवहाय मा होनदों कम्पेरिजन खालामनो साना जास्ट आं बेखौल' मोनथिनो लुबैदों जे नों सिगां माने सिगांनि सरकार दैदेननाय समावहाय बेबायदि आइजो माहारिनो ट्रेक्टर होनाय खोनाफेरदोंमोन नामा बास आं बेखौल' सोंनो लुबैदों आरो माने आबादारि हिनजावफोरखौ मदद होनाय नुफेराखैमोन आरो दा मोननो हाबाय आच्छा स' थेंक इउ दसे सम होनायनि थाखाय नों दायो हालेवफिननो हासिगोन दसे आरो बिनि गेजेराव जोङो नोंजों लोगो हमनो फैनायनि खारना जाबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जाहाथे नों बायदि सासे ओंखारथों आरोबाव आरो गुबुन बायदि बेबायदिनो जेरै आबाद मावनानै गावनि न'खरखौ सालायनायजों लोगोसे आबादारि मावनानै रायजो राजाफोरनो फालांगि खालामना बिसोरनोबो जाहोबाय निजेयावबो जाबाय स' बेबायदि गोबां ओंखारबावथों बेखौ मिजिंथिनानै बे मोनसे थुलुंगायारि हिसाबै बे भिडिअखौ बानायनाय जादों स' दसे सम होनायनि थाखाय थेंक इउ खुलुमनाय थाबाय खुलुमबाय मादै मोजां मुखुब मावथारदोंना मावदों मोजां सालायनो मोजां माथो गेब्लेजोबथारो बिराद मोजां जायो माब्ला मोननाय बेखौ एसे बावबाय मास मोनसे जायाखै जेन'बा माबायदि मदद होदों ओरैनो नोंनि जेन'बा जोंनि मैगं थाइगंनि थाखाय बिराद मदद होदों मानो होनबा जोंहा थालिरबो गायखायो ओमफ्राय थालिर सिं बेजोंनो हालेवनो हाबाय फिसा हिसाबै ओमफ्राय थालिर बागानावथ' मोसौ सोजाया नालाय हाल होजाया ओमफ्राय बेजों मोजां आरो हाखौ गुरै खालामनानै होनो हायो ओमफ्राय बेनि उनाव हासार होदो थालिराव बेजों एवनानै ओमफ्राय बेसेबांसो बिगा ओरै खेथि मावगासिनो दं जोंहा ओरैनोथ' हाया 9 बिगा ओमफ्राय 9 बिगा ओमफ्राय थालिरखौ बिगाबा गायो बे बारि गोजाखा आरो माने बारि गोजा गासिबो ओमफ्राय थालिरा बिगाबा दङ दा ओमफ्राय ओरैनो हालदै गायबाय बिगासे ओमफ्राय लेबु दं एसे थांखिया मा बेयाव गायनो नागिरनाया अगर फोनो नागिरदों ओमफ्राय एसे मैगं जानो आरो फाननोबो हाबाय आरो थारुन गायबाय आरो हाइजें गायगोन ओरैनो आबाद थिलि मावनायाव नोंसिनि न'खरा खै बोसोरसो एक्सपिरियेन्स जाबोखो जोंनियाथ' खेथि मावनानैनो सोलिबोखानाय ना फिसा सानैखौबो जों खेथिजों फोरोंखानाय
जोंनि चिफ सारा बिराद मोजांखौनो खालामदों आरो प्रमद सारा ना प्रमद सारा आच्छा होमबा सिगाङावथ' जों बेफोरबायदि मावनानै लानो थाखाय बिदि खाबु मोनाखैमोन आरो हालेवनो थाखाय जों जेबो मोसौ हाल दंमोन मोसौ हालखौबो फाननानै माबानो हाबाय बिनि थाखाय बेखौ मोनना बिराद गोजोनदों आरो एक्चुअलि माने आं आब'जों आं एसे बिसिनाव फैनानै खबर लादों नालाय जे रायजो राजाफ्रा बुङो जे प्रकाश नोङो नोंसिनि नैबे दानि गोदान सरकार खुंनायखौ नों गोबां बाख्नायो आरो बेनि गेजेराव दायो प्रेक्टिकेलि दाथ' जोङो ओरै होनायसो नुदों मावनायखौ नुवाखै स' बे मावनायखौ बिसिनिसिम सहैमारगोन ना माराखै बेखौ नों देखायनो हागोन नामा नङा होमबा स' बे हिसाबै आङो चिराङावहाय बिजनियावहाय नैबे आब'जों एसे जगाजग खालामबाय आङो ओमफ्राय फैबाय आं आब'नि उनाव आब'आ माने आंनो माखासे लिस्ट खोन्थाबाय गावनि जायगायावहाय स' बे लिस्टआवहाय आङो नोंनिखौबो मोनफाबाय स' नोंसिनाव फैबाय आरो दा ओमफ्राय दा नोंखौ आं खेथि खालामनाय नुनानै गोबां गोसोखौ गोजोननाय मोन्दों आरो बिनि गेजेराव सोब गासिबो आइजोफ्रा बेबायदि मावोब्ला मोनसे थुलुंगा हिसाबै गावनि हौवाखौबो मदद खालामनाय जागोन आरो लोगोसे गावनि गथ' गथायखौबो मोनसे रोंगौथि जे खालामनो हाबाय नङा होमबा दायो मोनसे नैबे बाथ्राखौसो आं बुंनो सानदों नोङो रायजो राजाफोरनि थाखाय माबा मोनसे जे नों जे बेबायदि आबाद खेथि मावदों आरो बिनि गेजेराव रायजो राजाफोरनिफ्रायबो आइजो माहारिनिफ्राय हिन्जाव माहारिनिफ्राय बेबायदि आरो ओंखारबावगोन स' बेखौ एसे फोरमायना होयोब्ला रायजो राजाफ्रा जाहाथे आंथ' बेफोरबायदिबा जेनेबा बेखौ मोननानै दा बहुद आइजोफ्रा आवगायलांनोबो हागोन आरो मावलांनोबो हागोन आरो मावलांनांगोनबो फिसा फिसौनि थाखाय जोङो मानो होनबा गावनि हौवाखौल' लामा नायनानै थानाङा आरो गावनि हौवायाल' मावनांगौदि बे नङा हौवाजों लोगोसे समान समान जोंबो मावफानो हानांगोन आरो ओमफ्राय आब'आ दा मादैनिसिमथ' फैखाबाय जोङो दा जों दिनै बेखौनो लास्ट खालामसै नङा होमबा बाखि दिनाव जोङो गिदिंबावगोन खिन्थु बे लास्ट समावहाय माबा मोनसे रायजो राजाफोरखौ लानानै रायजो राजाफोरनिसिम बुंनो मोनसे आंथ' जोबोर गोजोननाय मोन्दों आरो दिनैहाय जोंनि सरकारा जिबायदि आइजोफोरखौ लानानै बांसिन नायदों दिनैनि जोंनि सरकारनि मावनायाव गोबां आइजोआनो सुबिदा मोन्दों दिनै अनसाय बिथांखि होन बेबो आइजोनिनो आइ अनसाय बिथांखि होन बेबो सासे बिमानिनो सासे बिमाया गावनि गथ'खौ मोजाङै जोनोम होनांगौआव गावनि जानाय खायद गावनि मुलि बायनानै जानो थाखाय आइ अनसाय बिथांखि सायख'नानै होदों बेबो सोरबा गोरिब गुन्द्राया थिग टाइमाव जोङो मुलि बायनानै जानो हाया माखासे आइरन जानांगौ बेखौबो हाया बिदिनि थाखाय सासे डिलिभारि बिमानो जों आइ अनसाय बिथांखि होदों बेबो जोंनि सरकारनि गोबां बाख्नायथाव खामानि मानो होनबा जोंनि फिसा फिसौआनो जोंनि फिउचार जोंनि धोन आरो सम्पति बेनो सानसे जोंनि हादोरनि हाथरखि अलंबार बायदि जाहैगोन बेनिखायनो आं बेखौ रोजा रोजा साबायखर बावदों माने आइजोफोरखौ लानानै जोंनि सरकारा जे एसेबां सिन्था खालामदों आइजोफ्राबो समान जौगाफानांगौनि सार्थआव जोंनि सरकारा जे आइजोफोरखौ एसेबां सुबिदा होदों दिनैहाय माइनाव सोरां बिथांखि होदों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोबो बेबो जोंनि आइजोफ्रा जेनेबा मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव सासे मेम्बार हिसाबै एसएसजि मोनसे ग्रुपआव 15 जन थायो 15 जन आइजोआ जौगानांगौबा जोंहा मोनसे गामियानो जौगायो नङा होमबा दिनै एसएसजिनि गेजेरजों 75,000 होनो थांगासिनो दिनै 75,000खौ मोनखांनायनि उनाव बै एसएसजिया मोजां मावनानै दिन्थियोबा आरो बिदिनो जोङो माखासे आसनिफोरखौ जेरैहाय फिगारि मिसन गथारि मिसन पल्ट्रि मिसन बेखौहाय माइनाव सोरां अनसाय बिथांखि जाय आइजोफ्रा मोननानै मोजां खामानि मावनानै दिन्थिदों बै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोनो एसएसजिफोरनोनो होनाय जागोन होननानै चिफ सारा अलरेडि बुंखानानै दोनदों बे हिसाबै जों जाय मोजां मावनानै दिन्थियो बेनोनो होगोन होमबा जोंनि बै एसएसजिफ्रा गोबां जौगाखांगोन बेनिखायनो आङो जोंनि बिटिआरनि चिफ सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो आरो दिनै आबाद फोथारावबो जों आइजोफ्रा समान समान हौवाफोरखौ मदद होफानानै गावनि न'खर संसार गावनि फिसा फिसौखौ फोरोंलांनायाव जोंहा समान समान दायथ' लानांगौ हिसाबै दिनै आबाद फोथारावबो दिनै आइजोफ्रा ओंखारबोदों आरो जौगाबोनांगौनि सार्थआव जोङो आइजोफोरनो बेफोरबायदि मेसिनफोरखौ राननानै होदों आरो बेबायदिनो जाय आइजोफ्रा आबाद फोथाराव मोजां मावनानै दिन्थिगोन जों बेखौनो सरकारनिफ्राय उनाव जेबो जेनेबा होलांनो हानायनि खाबुखौ जोङो मोनगोन आरो फेसिलिटिखौ जों होनो हागोन बेनिखायनो बे आबौआ जाहाथे ट्रेक्टरखौ मोनखांनायनि उनाव गावनि न'खरखौ मोजाङै जौगाहोनो हायो मोजां मावनानै दिन्थिनो हायो आं बेखौ आबौनि सायाव आसा खालामबाय आं मानेखौबो गड ब्लेस इउ होनना बुंगोन ओमफ्राय मोनसे आं बेयावनो मोनसे बाथ्रा बुंबावनोसै दानि जोंनि जे सरकारा बड'लेण्ड लाइभलिहुड मिसननि दारै बेखौ होदों ओमफ्राय दा बेखौ मोननायनि उनावहाय गोबां आइजोफ्रा
गावसुंथा गावनि जे हौवा गैयाब्ला आं बोरैहाय आबाद मावना जानांगौ दा माखासे सुबुंफ्रा हौवा गैयाबानो मा होनदों आखाइ गैया आथिं गैया बायदि जायो इदि सानोमोन इदि सानोमोन दा मोनसे नलेज होदों मोनसे थुलुंगा होदों दानि सरकारा बे मोनसे गिदिर नलेज नङा होमबा जे हौवा गैयाब्लाबो गावनो हारसिङै आबाद खेथि मावनानै जानो हायो स' दानि जे सरकारनि जि माखासे मथ' बे अनलि सोरनिबा लाइफखौ जौगाहोनायल' नङा बे मोनसे नलेजबो होनाय जे फिउचाराव फैबाय थागोन जि जेनेरेसन जोंनि आइजो माहारि सोरबा गथ' दिनै जोनोम जादों हिनजावसा बे जाहाथे आरो नोंनि बे खामानि मावनायखौ नुनानै बा दिनै जोंनि बे भिडिअ बानायनायखौ नुनानै जाहाथे फिउचारावबो जे आइजो माहारिया मोनसे नलेज मोनो गियान मोनो जे है मादैमोनबो दंमोन माथो गोदोहाय बिराद आबाद मावनानै जादों आरो सरकाराबो मदद होदों जों जेरावबो गेजेर नङा आइजो हिसाबै माथो आबादबो मावनानै जानो हायो गासिबो खामानिखौ मावनो जानो हायो आरो सरकारा जोंखौ एसेबां गिदिर एसिभमेन्ट होदों जोंखौ जौगालांनो थाखाय थुलुंगा होदों बेखौ जों बरायनानै लानांगौआ जोंनि आइजोफोरनिनो साफ्रोमबो आइजोनि दायथ' आरो स' बे हिसाबै माने दानि जि सरकार बे मोनसे थुलुंगा हिसाबै खामानि मावनायजों लोगोसे प्रेक्टिकेलि इन्डिभिजुवेल न'खराबो जौगाबाय आरो बिनि गेजेराव नलेजआबो जाबाय स' गोबां गोजोननाय मोनबाय आङो दिनै आब'जों सावरायनानै आरो मानगोनां प्रमद बर' सारखौबो गोबां गोजोननाय मोनबाय जे बेफोरबायदि एकदमबारे ट्रेक्टर फ्रियावनो होदों जेबो थाखाथ' लायाखै अब्ला नायदो स' गोजोननाय थाबाय अल द बेस्ट मादै नोंनिसिम बिदिनो मोजाङै मावबाय था आरो बिनि गेजेराव जौगासार जानो हाबावथों आरो बेबायदिनो गोबां फेसिलिटिस मोनबाय थाबावथों होगोन ना आब' होगोन जों सरकारनि बिथिंनिफ्राय जोंखौ जि अर्डार हरो जि सेलेक्सन खालामनो हरो जों बेखौ मोजां मावग्राखौ नायै जों होलांनो नाजागोन थेंक इउ स' माच थेंक इउ एकदम खुलुमबाय